खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों आङो बे जाहैबाय मा नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां भिडिअ हायोबा शेयार खालामनो नाजा आं खावलायदों मानोना दिनै जाय जेखि आं थाम्बनेलाव होदों बे आइजोआ दिनै गोमानानै दङ ओमफ्राय माब्रै गोमादों ना सोरबा लांखारदों ना सोरबा माबा मोनसे पलिसि खालामना लांदों बिनि जेबो बिथं गैया बे आइजोआ जाहैबाय मा थांनाय 11 तारिख आगस्ट खालि बे आइजोआ गोमादों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बे आइजोनि मुङा जाहैबाय मा रसमेरिका नार्जारी बे जाहैबाय मा बिजिनी हालामनि दा मिथिनो मोननाय बायदिब्ला बे आइजोआ जाहैबाय मा बेंटल गेटनिफ्राय गोमादों होननानै मिथिनाय जादों दामानि काहानिखौ मिथियोब्ला बयबो सोमोनांगोन आरो बयबो शक जागोन बे आइजोआ माब्रै गोमानाय माब्रै गोमाखो दा आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन जे बे आइजोआ जुदि सोरबा मोनबाय बायोबा बेखौ हर थारमानि फिसायनि बुंनाय बायदिब्ला जेनेखि बे आइजोआ खुनु रावजोंबो मबाइलजों रायलायामोन एबा गोसो थोनाय दं गैया बिदि मोनसे सन्देह खालामनो हाया होननानै बुंदों ओमफ्राय मबाइला दङ फिसा मोनसे गिदिर मोनसे खिन्थु सानैजों लालायलायो आरो माने खुनु मोनसे बेफोरबायदि रायलायनाय बिदि मोनसे गैया होनना बुंदों दा जाय न'खरनिफ्राय गोमादों माने मोनाबिलिनि बिदिनो 6:30 बा 7 बिदि बाजियाव न'निफ्राय मानसिया गोमादों होनना बुंदों मानोना गोमानायनि कन्डिशना ओरैबायदि जादों कि बे न'आव लाइ लथर जै माने लेथें फेथें दङ आरो ना लेथें फेथें दङ बेग थेग जानला मोनला गारनानै गालांदों गेटखौबो मोजां फांनानै गालाङाखै दा बेखौ माने बिथांमोना सन्देह खालामदों कि बेखौ सोरबा किडनेप खालामदों बेखौ सोरबा खावनानै लांदों बेबायदि मोनसे सन्देह जादों आरो दा मानो खावनानै लांखो सोर लांखो मानो लांखो मा खालामनो लांदों बिनि मोनसे खुनु दिनैसिम डिटेल मोननाय जायाखै आरो बेबो जाहैबाय मा जों गादों बेंटल गेटआव जादों होनना बुंदों सापागुरिनि खाथि बेंटल गेटआवहाय ओमफ्राय दा फिसाया दिनै नागिरनानै हालाय हाफाय जानानै दं न'खरनि मानसियाबो हालाय हाफाय जादों आरो बिनि डिटेल बागखौ आं मोनदों कि फंबाय प्रान्जल नार्जारिनि इउटुब चेनेलाव बिथांमोना प्रान्जल नार्जारि फंबायजों माने रायलायहरदों रायलायनानै प्रान्जल नार्जारिनो खिथाहरदों कि बिदि बिदि जादों होननानै दा ओंखायनो आंबो माब्रैबा एसे गुवार लेभेलाव गोसारनो हाबावो नामा कि बिदि होननानै आं साननानै आंबो बे भिडिअखौहाय आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव माने लानानै फैदों ओंखायनो अननानै बे आइजोआ एबा रसमेरिका नार्जारिया जेरावखि थायाथों मानो बिथांखौ नुमारनो जेन' सिनायनानै नैबे कन्टेक्ट नाम्बार होबाय थानायाव खिन्थाहरो आरो दुखुथिया न'खरनो मदद होथों आं बेखौ खावलायदों मानोना बयबो शक जादों दिनै कि माब्रै गोमाखो बेखौनो गोसोथोनाय गैयाजासे सोरबा लानानै थांमारखो ना माखो ना माब्रै जादों खुनु डिटेल दिनैसिम गैया पुलिसफोरनो इनफरमेसन हरनाय लोगो लोगो पुलिस बा स्पटआव भिजिट खालामफैदों होननानै बुंदों आरो दा जानो हागौ दा रिटेन मोनसे एफआइआर होबायबो जानो हासिगोन होनना बुंदों होबाय मानोना रिटेन मोनसे होबासो बिसोरो लाखियो एक्सेप्ट खालामो दा बेनिखायनो आं बेखौसो खावलायगोन कि जोंनि मानसिफ्रा जायखि जायगायाव थायाथों मानो खोब माने सांग्राङै थानो नाजानांगौ सोर माला मा मेगन नोजोर होनानै थायो मिथिया आरोना स' बिनिखायनो जोङो जेब्लाबो साबधान जानांगौ आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि थासारिया माने मानसि गोमानाय मालाबा लांखार जानाय सोरजोंबा दोनखारलांनाय बिदि थासारिखौथ' नोंथांमोना नुबाय थाखाबाय खिन्थु नैबे जाथाया आलादा रोखोमनि जेब्लानाखि जोङो दा मानसिखौ हमनो मोनफिनगोन अब्लासो जोङो बुजिगोन मा बेखौ सोरबा मेगन खेबनानै दंमोन नामा दा बेनिखायनो जबरदस्तिखौ लानानै थांबाय हयथ' हाबा खालामनो लांखो ना माबा मोनसे खालामहैनो लांदों ना मादों बेखौ जों बुजिला एबा मिथिस'नो हायाखिसै दा जेखि जायाथों मानो इसोरा बिथांखौ मोजाङै दोनथों बिथाङा मोजां गाहाम देहा लानानै बेखौ मोनफिननो हाथों आं बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय दा बे रसमेरिका जेनाखि नार्जारि बेखौ नोंथांमोना जेरावखि नुवा मानो नुमारनो नैबे स्क्रिनाव होबाय थानाय कन्टेक्ट नाम्बाराव अननानै नोंथांमोन बयबो माने खिथाहरदो दा हयथ' न'खरनि मानसिफोरखौ हालाय हाफाय नागिरगासिनो दङ ओंखायनो नोंथांमोनाबो बै दुखुथिया न'खरखौ मदद होनो नाजादो ओंखायनो जेरावखि नुवा मानो जे जायगायाव थाखोमायाथों मानो माने गोख्रैनो नुबानो बेखौ नोंथांमोना हमनानै हरबानो जाबाय आं बेखिनिखौ खावलायदेरबाय आरो जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालाम अब्लासो जे नोंथांमोना मिथिगोन आरो गोबां मानसिफ्रा नुयैफ्रा नुसननानै मानसिखौहाय सिनायनानै बेखौ हरनो हागोन आं बेखिनिखौ खावलायबाय लोगोफोर थेंक इउ